डॉक्टर गाम्बारू मोसाहारी बिथांनि दैदेननाय खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादनि मोनसेबाव जाफुंसार हाबाफारि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादनि दखरा आफाद दाफुंनाया गोख्रै सोलिगासिनो दं। मैया धेमाजि जिल्ला गगामुगनि नोलोबारि दखराखौ दाफुंबाय। माननि आलासि महरै बाहागो लायै मिरु आफादनिफ्राय लेङाइ आफादगिरि अमल महिलारिजों लोगोसे फोसावदिं नेहाथारि रनस रामसियारि बिथांमोना बाहागो लानानै मेलखौ जाफुंसार खालामो। नोलोबारि दखरा खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादनि आफादखौ नोलोबारि गाव पन्चायतनि नब्लाङाव दाफुंनाय जायो। नोलोबारि दखरानि आफादगिरि महरै मासिखौ मोननो हादों सुत्रा ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि महरै निर्मल बाग्लारि बिथांमोना बिबानखौ मोननो हायो। जोंनि खौरांनि गेजेरजों मिरुनि फोसावदिं नेहाथारि रनस रामसियारि बिथाङा बुंदों जे BKWS निफ्राय गामि गामि खुन्दुं आरो एप्रिमेसि राननायखौ गोजोननाय गैया। सासे दुखुथिया आबादारि सुबुङाबो बायनो हायो। एप्रिमेसि आरो सासे जि दाग्रा आइजोआबो बायनानै दानो हायो। नाङा फाङा मुथासे खुन्दुं राननायखौ गोजोननाय मोनाखै। गगामुगनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट, बड'लेण्ड बुब्लि। दिनै गिबियावनो नोंथांमोननि मिडियाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों जे जोङो धेमाजि जिल्ला बर' खौसेथि गौथुम हिसाबै दिनै जोङो मोननै दाखांबाय सिगाङाव, मोननैनि उनावहाय दिनै जों नोलोबारि आन्सलिक कमिटिखौ दाबाय। दा बेवहाय रायजोफोरनि अनसायनाय मोनदों आरो फैगोन आरो जोंहा माखासे दङ दाबावनो, जेरै गगामुगखौ मोननै आन्सलिक दानाय जागोन आरो सिला फोथाराव आरो जोङो जुनाय आरो मिडल जुनाय बिथिंजाय एसे आवगायलांनाय जासिगोन। दा निस्सय आं बेखौ धेमाजि डिस्ट्रिक्टनि गुथै बर'फोरखौ बेखौनो खावलायो जाहाथे जोंखौ लैहोर लैहोर अनसायो आरो अनसायगोन बेखौ मिजिंबो थिदों। दा जोङो दिनैहाय जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै आन्सलिक कमिटियाव मोननो हादों जोंहा सुत्र ब्रह्म, जोबोर गोजोननाय मोनदों आरो नेहाथारि हिसाबै जोङो मोननो हादों निर्मल बाग्लारि बिथांमोनखौ आरो बिथांमोनहा निस्सय जोंजों मोजां सोमोन्दो लानानै जोंनि बर' खौसेथि गौथुमखौ मोजाङै सालायलांगोन होननानै आं आसा खालामो। गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलखौ जोबोद साबायखर बावबाय। दिनै जोंनि नोलोबारि ओनसोलाव जा मोनसे आफाद दाफुंनाय हाबाफारि आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जिहेतु इयाव रायजो राजानि जों मदद मोन्दों, सापर्ट मोन्दों। बिराद मोजाङै जों दिनै मोनसे बे नोलोबारि ओनसोलाव आन्सलिक कमिटि हिसाबै UPPF जों आफाद दानो हाबाय, साक्सेस जादों होनना सानो आङो। गगामुग ओनसोलाव बे नोलोबारि आन्सलिक लोगोसे आरो जों गगामुग मोनसे आन्सलिक दानायनि जा थांखि दं बेखौ नेक्स्ट साननैसोनि उनावनो बिथांमोना दागोन होनना फोरमायदों। दा एट प्रेजेन्ट जोंनि आफाद दाफुंनाय खामानिया सोलिगासिनो दं। दा गिबियावनो सेन्ट्रेल कमिटिया अलरेडि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो दाफुंनाय जाबाय, बारा गैला, मोननै मोनथामसो डिस्ट्रिक्ट दं। बे डिस्ट्रिक्टखौ दाफुंनो हाबानो जोङो साक्सेस जासिगोन होनना सानना लानो हायो। जों नुनो मोन्दों कसारि गावहायुङारि खुंथाया माखासे बर' रायजो राजाफोरखौ लानानै स्पेयार मेसिन राननायखौ नुनो मोन्दों, खुन्दुं राननायखौ नुनो मोन्दों। बिनि सायाव सारा माबा बुंगोन नामा? एक्सुवेलि बे सोमोन्दै आंहा फंनैसो बुंनो गोनां दं जे खुन्दुं मुथासे राननाय एबा एक्सप्रे मेसिन राननाया बे जोबोद गिदिर खोथा नङा। बे एक्सुवेलि जोंनि दुखिया आबादारिफोरा गंसे मेसिन बायनो हायो बा जोंनि जि दाग्रा जोंनि बर' आइजोफोरा खुन्दुं मुथासेखौ बायना लानो गावबा गाव बायनानै जि दानो हायो। बिनि सोलाय बिथांमोना जुदि ओनसोलनि मोनसे गामिनि बा मोनसे एरियानि थाखाय मोनसे डेभेलपमेन्टनि थाखाय मोनसे समजुवा भाबै होनायब्ला बेनिख्रुइ साबसिन जागोन होनना सानना लायोमोन आङो। गतिके बे खेथ्रआव आं गोजोननाय गैया। खुन्दुं राननाय, बे राननाय बेफोर जाबाय मोनसे पलिटिक्स, राजनिति दोलोनिसो बेफोर बाथ्रा। गतिके आं सानो राजुहुआ मोनसे ओनसोला मोनसे खामानि जानाय बेबायदि मोनसे जिनिस होबा बेनिख्रुइ साबसिन जागौमोन होनना आं सानो आरो। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो।
बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एस एस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मोहैहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां मोब्लिबफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सोलारना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।